क्राक शालनि फुंगा उत्तर त्रिपुरा हांगर चुराइबारि थानानि आमचायाव अभियान खालायगा मिजोराम पुलिस चुराइबारि थानानि चाइतक मुंबाइ अभियान खालायै गोबांमा रां कैश तै ATM कार्ड रक मानलायमानि कक्तमा साविमानका अभियान खालायमंनि बिसिंतै 1,91,000 रां कैश तै ATM कार्ड रक मानखा पुलिस साविमानका मिजोरामनि कानमनो थानानि पुलिसनि थानि हुइजा कक्तमा सकपाइमानि आ हुइजा कक्तमा रोखसावै जसिम उद्दीन हुसैन आहमेद हनै सिनि जागनाय शिमल तिला आमचायाव हुइजागै दंफाइका हनै कक्तमा सकपाइमानि आ कक्तमा रोखसावै सनिचुरा ग्राम पंचायतनि 2 नम्बर वार्ड हुसैन आहमेद उमर नैजिस्नि बिसि बुफानि मुं मोहम्मद जमीर उद्दीननि नग रोतगमुं खालायगा पुलिस फियाबा पुलिस रक फाइना सिगांनो खारि थांमानि कक्तमा यागुला जसिम उद्दीन कानमनो थानानि बिसिङाव खबजानाय आमचायाव बरक खरकसानि नगनि रां केस पासवर्ड खबै ATM कार्ड रक खगै खारका हनैबो कक्तमा कासाका यागुलो आ ATM कार्ड रकनो सामुंगो फुनांगै गोबां रां तिसाजाकमानि कक्तमा अ पाटिमुं रोखसावै थानावा मामला खालायजाकमानि यागुलो पुलिस रगनि कथालाय मुंबाइ अभियान खालायजाखा अभियानो मिजोराम पुलिसनि ASI बानलाल रुला हेड कांस्टेबल आर लाल हामवाला खबै गुबुननि जुदा जुदा पुलिस रगनि साक्थार मुंबाइ अभियान खालायजाखा अ अभियान खालायमुंनि बिसिंतैनो मानि लायखा गोबांमा रां केस तै ATM कार्ड रक अभियान खालायमुंनि बिसिंतै मानमानि रां ATM कार्ड रकनो चुराइबारि थानानि पुलिस केरंनि बेबाक सामुं हुमुं पायै मिजोराम पुलिसनो याफारि रखा वो आसामी पकड़ने के लिए चोरी किया था ना हाँ वही पकड़ने के लिए आया हमने कहाँ गया था वो शनिचरा में क्या मिला पैसा मिला है कितना बोला 190 देता है और कुछ रिकवरी हुआ सर ATM कार्ड ATM कार्ड कोई आदमी मिला है सर आदमी मिला है लेकिन वो हम लोग का गाड़ी देख के वो भाग के चला गया खाली पैसा रिकवर किया है हाँ रिगनाय नायथक रिगनाय हामजानाय रंनि बागै नायथकतै क्वालिटी काहाम रिगनाय ताबुक हातिवो बेले रां क्लाइबायनो मानथुगै दंगो मानथगो याद बाय ताकजा रिगनाय चामथो रिसा कानबरो मानथगो कताल जरनि मेशिन बाय ताकजा नायथक बुमलनि पालेनि रिगनाय तिप्रासा हुकुमु मारि रांतां सुरां चंद्रहार वाखुम तोया खारु जतो मानथगो हाइके लिरिदा तंसिदि ताबुं नकरंदि कानरुबाय ते कानबरो फाल नकबाय अरो होलसेल ते खुसरा रिगनाय रिसाबो फालजागो मानथगो जेरक रिगनाय बानिया ख्लायनाय बरक अ फाल नकनिनो रिगनाय रिसा होलसेल तलांगै बानियाबो ख्लाय माननाय हाइके लिरिदा तंसिदि करंदि निकुमा आगरतला नॉर्थ बानमालीपुर नियर यंग्स कॉर्नर क्लब वेस्ट त्रिपुरा मोबाइल नंबर 9862821223 तेकिसे कोकदुं नंबर 87878315552 /82589191171 /8119938 548